गासैनिसिमबो आं बै समाव नोंथांमोनजों गासैजोंबो थख' मा जादों मा बेरदों सोर जिउ गोमादों सोर मबेयाव मा एक्सिडेन्ट जानानै थैदों सोर माबायदि मोनजादों जेबो खबर लानो सम मोनाखै 2008नि बाथ्रा जेब्ला आं गावनि गोसोखौ जेब्ला आं डिटारमाइन खालामो 2007निफ्राय आंबो सासे बे गामिनि ओनसोलनि जायगाखौ नायनानै थासारिखौ नायनानै जौगाथायखौ नायनानै आंबो बर'आव मोनसे डिटारमाइन डिसिसन लायो जे आंबो गोलाव जानानै बे हारिनि थाखाय बा बे गामिनि थाखाय आं माबा मोनसे मावलांनो हागोन नामा जों नुबोबाय थादों बे गामिनि ओनसोलनि मानसिया गोबां गेलेनायाव दामनाय देनाय मुसुरनायाव आखा फाखा जेरावबो जेना जों नुबोबाय थादों मानो थाखाय जोङो उनफिननांदों आं बेखौ आंनि खर'आव दङ बेनिखायनो 2008आव आं जेब्ला मोनसे डिसिसन लायो डिसिसन लाखांनायनि उनावहाय हयथ' आंखौहाय जोंनिनो लकेलनि मानसि आं दिनै मुंखौनो गोसो जादों जेरैहाय जोंहा लकेलाव दङ बामोनगाव दं जिरिमोन दङ प्रेमजितमोन दङ हलामोन दं बिथांमोनजों सावरायनानै बिथांमोना आंखौ मोजां मदद होयो जे बे लामाखौ आंनो हगारनानै होयो बेनिफ्राय आं आफादावहाय जइन जायो बिथांमोनखौ आं दिनै बाख्नायनो गोसो जादों जे बे हारि सिबिनो थांनायावबो मोनसे लामा नांगौ बेयावहाय थारैनो नोङो बेवहाय गोसो जानानै नोंबो जों थानांगोन बिथांमोनखौ आं दिनैनि बे जोंनि बे फिल्डआव बिथांमोनखौ आं धन्यबाद होयो आरो जेब्ला आं 2008आव ओंखारलाङो बेनिफ्रायनो आं जेबो खबर गैया बेनि उनाव आं बांलादेशआव थांदों बांलादेशआव 2008 डिसेम्बराव आं सहैदों बेनि उनाव बम ब्लास्ट जाबाय बे मोनसे जोंनि मोनसे जाथायफोर अब्लाबो आं दिनै रायजो राजा बा आइ आफाफोरनि सिगाङावहाय आंनि जारिमिनखौ दिनै आं फोरमायगोनसो जेब्ला बमा बेरो अब्ला आं आल्टिमेटलि आं ढाकायाव दंमोन बांलादेशनि ढाकायाव दंमोन बेनि उनाव आं फैबाय बेनि उनाव आं सोलोंथाइ लाबाय मिलिटारि हिसाबै जेरैबायदि ट्रेनिं लानांगौ आं लाबाय लानायनि उनाव 1.5 बोसोरनि उनाव नाखौ खबर न'आव सोर दं सोर गैया सोर लोमजादों सोर मोनजादों मोनलोङाखै जेबो खबर गैया बेनि उनाव आंखौ मोनसे मिशन हरबाय जे बाहेरायाव थांनानै नोङो फरेनाव खामानिखौ मावनांगौ बे समाव जोंनिनो आगुनि आफादगिरि रन्जन दैमारियानो दंमोन मोनसे आंनो इन्सट्राक्सन हरबाय जे नोंथाङा बाहेरायाव थांदो जे बाहेरायाव थांनानै नों मोनसे माबा मोनसे मिशनखौ नों मावदो बे समाव खामान होनायलाय जों ओंखारबोबाय ओंखारनांसिगौ जों हाबनानै जोङो म्यानमाराव नागालेण्डआव थांनानै जोङो म्यानमाराव हाबहैनायनि उनाव मिशना जोंना माखासे सिचुवेसन टेकनिकेल उसुबिदानि थाखाय बेनिफ्राय जों आवगायनो हायैलाय जोङो बे जायगायावनो नांथानानै थाबाय आरोबाव जोंनि गेजेराव बर'नि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गेजेराव साननाय हनाय माखासे गलाय गथाय जायखौहाय नोंथांमोना रोखायै जारिमिन हिसाबै मिथिबोबाय थादों नोंसोरनो लोब्बा थाबोबाय थादों बेनि उनाव आरोबाव जोंनि गेजेरावहाय थांखि बिथांखि मिलायैनि थाखाय माखासेया जिरायलायबाय आरो माखासेया सोलायजोंसो जोङो उदांस्रि मोनगोन सोलायजोंसो जोङो माबा मोनसे जोङो गोजोन परिबेस लाबोनो हागोन होननानै जोङो मोनसे स्ट्रं डिसिसन लाबाय लाखांनायनि उनावहाय जोङो मोनसे नेशनेल काउन्सिल गोख्रों नेशनेल काउन्सिल दाबाय जाय नेशनेल काउन्सिलखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव रोखायै जिरायनानै नोंथांमोनजों दिनै बे बरायनाय समावहाय गोजोनै मोखाङै दिनै खुसियै दिनैहाय नुजाफैबाय दा बिथांमोनखौ लानानै जोङो मुभमेन्टखौ खालामबोबाय सोलायनि आदबजों जोङो नांबोबाय बे गोबां समनि गेजेराव जों गोबां जोंनि बिर जोहोलावफोरखौ खोमानानै लाबाय सोरबा रायजो राजाया बुजाबाय सोरबाया बहुद जाथायफोर जालांबाय दा बे जोंनि मोनसे जारिमिन बे आंनि जारिमिन बे जारिमिनखौ दिनैहाय आं दसे सम मोननायखाय बेखौ बुंनाय जादों आं पलिटिक्सनि थाखाय आं बुङाखै दिनै जों गोख्रों हान्जाफोर दङ दा बिथांमोना जोंजोंनो दङ आरो बोसोरसेनि सिगां जों मानो फैखो नोंथांमोना सोमोनो आंनो हागौ जे जों सोलायनि आदबजोंनो जों उदांस्रि लाबोगोन होननानै जों फोथायबाय थादोंमोन सोरबायाबो साननो हागौ मानो फैखोब्रा सोलायखौ फोथायग्रा मानसियालाय मानो फैनो हागौ नै बेफोरबायदि बुङोब्ला बेयो मोनसे पलिटिक्स हाबगोन आं बुङा बेखौ जिखुनु जाया मानो टाइम एन्ड सिचुएसन जेब्ला जों बोसोरसेनि सिगां जोङो सरकारजों सावरायबाय थादों जोंनि समाज
जोंनि बर'नि थासारिखौ जोङो गोजानाव थानानै फरायहरबाय थादों जे नारा नाथा जुजिनाय डेम'क्रेटिक प्रसेसआबो आवगायनो हायाखै ओरैबो आवगायनो हायाखै गावजों गाव नारा नाथा बोख्लायलायनाय नारखोलायनाय बे जेंनाया जोंनि समाजनि गेजेराव जोंनि बर'लेण्डनि गेजेराव बारानिफ्राय बारा जालांबायमोन दा बे जेंनाखौ बोस्रांनो मोनसे थि समा जाबाय होननानै जों सानदों सरकारनि प्रप'जाल हरनायाव जोंबो नेशनेल काउन्सिलावहाय गोख्रों डिसिसन लाबाय जे सरकारा जोंनि हास्थायनायखौ जोंनि मा होनो पइन्टखौ जों पइन्ट टु पइन्ट हरनायखौ जुदि सरकारा गनायोब्ला जोंबो गोजोन परिबेस जोंबो बे बर'लेण्डनि थाखाय सावरायनायजोंनो जोङो सुफुंसिगोन बर'नि समस्याखौ होननानै जों बोसोरसे सिगांनो जोङो प्रप'जाल हरदों दा सरकारा बारे बार सावरायबाय थाबाय जोंजोंबो सावरायबाय दानि जुगाव भिडिअ कल दं हिसाबै बिसोर फोथायलायनो भिडिअ कलबो हरबाय बिजोंनि गेजेराव सरकारनि गेजेराव बोसोरसेनि सिगांनिफ्रायनो मोजां सोमोन्दो जाबाय थादों ओरै डेम'क्रेटिक मुभमेन्टआबो जाबाय थादों बिसोरबो गावसोरनि थांखिजों मावदों बिसोरबो मावाखै आं बेखौ बुङा बिसोरबो बुजिदों दा सरकारा जोंनो ग्रिन सिगनेल हरबाय नोंथांमोना जुदि थारैनो बर'नि जेंनाखौ बा सिल्लायखौ दोनथ'नानै नोंसोरो जुदि उदाङै ओंखारबोनानै जुदि बर'नि जेंनाखौ सुफुंनो गोसोब्ला जोंनि धरा खुला होननानै बुंबाय सरकारा ओमफ्राय जों फोथायनो हायाखैमोन जों गथ' लाग्रा आफाद आखायाव बुस्थु थायो सोरबाया ओंखारबोब्ला माबा मोनसे सोरबा गावगोन नामा सोरबा माबा मोनसे बे साननाय हनाया जोंनि खर'आव दाबो दङ अब्लाबो जों बेखौहाय रायजो राजानि जेनाखि गांनाय उखैनायखौ नुनानै फरायनायखौ नुनानै रायजो राजानि गोजोननायखौ नुनानै जोंबो गोजोनबाय बिनि उनावहाय जों बुंहरबाय जे बर'लेण्डआ जाथारनांगोन मोनसे लिमिटेड टाइमाव जानांगोन बे लिमिटेड टाइमाव जायोब्ला एथ'निफ्राय एथ'सिमाव जायोब्ला जों थांगोन आंनि आखाइजों लिरनानै हरबाय मेसेजाव हरबाय लिरना हरबाय बिथांमोननोबो आं ट्रेन्सफार खालामबाय सरकारा गनायबाय अके बिराद मोजां बियो नोंसोरनि साननाय डिसिसना जोबोद मोजां नोंसोर एट द एन्ड अफ टाइम जोबसि समाव नोंसोर एसेबां मोजां डिसिसन लाबाय बियो गिदिर बाख्नायजाथाव बे बाथ्राखौ बुंदों आंबो मिथिया आंबो लिडार नङा खिन्थु आंनि सिङाव आंनि गोसोआव बा आंनि सिगां हयथ' सोरबा थानो हागौ खिन्थु आंनि गोसोखौ सोलायहोनो हानाय आंनि एफाबां गोख्रों नोंसोर जेब्लायबो खोनायो जाय मानसिफोरखौ नोंसोर खोनायो नुफेराखै बिथांमोना दाबो मेङाखै दाबो बायाखै दाबो सोलायहैनो बायाखै खिन्थु रायजो राजानि गांनाय उखैनायखौ फोजोबस्रांनो बिथांमोना दिनै आंनि बुजायनायाव सरकारनि खुला हाब बुंनायाव बिथांमोनाबो मानिबाय दे अब्ला सार जों मोनसे डिसिसन लादिनि रायजो राजाया लुबैबायब्ला समस्याया बारा जालांबायब्ला जों गान कालचार सिल्लायखौ बबेबा खनायाव दोनथ'नानै 10-20 बोसोर जों सान्थि जों रायजोखौ मोजां रें खुंनो हायो नामा बयजोंबो अनलायलायनानै बेखौ जोङो सिन्था खालामलायबाय बिथांमोनाबो आंनि साननाय गावसिनि साननाय मोजां मिलायलायनायनि गेजेरजों जोङो थांनाय जानुवारि डिसेम्बर 10आव जों माइनमारनिफ्राय ओंखारबोबाय बेखौ बिराद मोजां सरकारनि बेयो मोनसे मोजां पलिसिनि गेजेरजों बिसोरनि मोजां हेफाजाबजों जोङो गासैबो जेंना जेंसिनिफ्राय जोङो थख' जेबो जाथाय जायालासे जोङो मोजाङै ओंखारबोबाय बर्डारनि खोथा सिमानि खोथा सिमाफ्राव जेब्लायबो आसाम राइफल थायो आर्मि थायो माबा मोनसे एक्सिडेन्ट जायोब्ला गिथावथाव बेनि थाखायनो दिनै बेबायदि मोजां नाजानायनि गेजेरजों आरो सरकारनि मिलायनायजों दिनै जों मोनसे एफर्टबो जों खालामनो हाबाय जों दिनै आंल' नङा गासैबो बेवहाय मोनब्रै आफादा बेवहाय जगाजग दङ आरो मोनब्रै आफादाबो बेवहाय साइन होदों दा बे एफर्टखौ जों साननांगौआ मा आरो जों बयबो मिथियो दिनै जोंनि गांनाय उखैनाया गोबां दङ आं बे गामिनि जानानै आं मिथिगौ नोंथांमोननि गांनाय उखैनायखौ आं मिथिगौ गोरलैनिफ्रायनो आं नोंसोरजों गेलेबोदों गोरलैनिफ्रायनो आमाय आदैमोनजों आं गेलेबोदों बिथांमोननि दुखु जारला दुखु खस्थ'खौ आं मिथियो दा बे दुखु खस्थ'खौ बे एफर्टनि समाव जों माबोरै दिनै इमप्लिमेन्ट खालामनो हागोन माबोरै जों सुफुंनो हागोन
दा मोनसे बाथ्राया बेनो जों दिनै जयै मोनसे थाखोआवनो थानानै जों खामानिखौ मावलांनांगोन बेयाव आं दिनै गामिनि जानानै हयथ' बुंदों जोङो नोंसोरो नायनानै नाय गिभ मी ए चान्स आं बुंदों जेनेबा जोंहा मा थांखि दङ आंहा मा थांखि दं हारिनि थाखाय थ' जोङो जयैनो जोङो मावफुंलांनांगोन थ' बाद बाखि उननि समाव जोङो रायज्लायलांबाय थागोन आंनि थाखाय बे गामिनि बे ओनसोलनि मानसिफ्रा गोबां पुलिसफोरजों बुख्रुबजाबाय जानो हागौ सोरबाया न'निफ्राय खारनांबाय सोरबाया लेखा फरायनोबो हायाखैबो जानो हागौ आदा सोरबा स्कुल गारनांबाय सोरबाया पुलिसजों लांनानै बुजाहैबाय आंनि थाखाय थ' बेफोर गासैबो मोनसे दा गोजोन परिबेस दा जों जायखौ मोन्दों नै बेनि थाखायसो गासैबो जादों दा जों बेफोरखौ बावलायलायनांगोन आरो गासैबो आं आफादनि जानानै नोंथांमोनखौ आरोबाव आंजों मदद होफानायनि थाखाय नोंसोरबो आंजों दुखु खस्थ' समान समानै लाफादों आंनि दुखु खस्थ'आ बेलेग नोंसोरनि दुखु खस्थ'आ बेलेग न'आव जानानै पुलिस बा आर्मिफोरजोंहाय नोंसोरो सानफ्रोमबो सौफैजानाय गामिनिफ्राय मोनाब्ला ओंखारनो बानाय गामिनिफ्राय मोनाब्ला सोरबा फरायसाया बाहेरायाव थांनो गिनाय बेबायदि परिबेसखौ आं मोनदांबोबाय थादों बेनिखायनो दा गोजोन परिबेस फैबाय बे गोजोन परिबेसावहाय जों ज'यै मावलांनांसिगोन आरो जों बे ज'यै मावलांब्लासो जों जोंनि जेनाखि एफर्ट बेखौ जोङो मावफुंलांनो हागोन जेखियानो जाया मानो गुबुन गुबुननिफ्रायबो फैबाय ओरैनिफ्रायबो फैबाय गामि गासैनिफ्राय गासैबो दंफैयो बेनिखायनो आं दिनै आरो मोनसेखौ आं रोखा बुंनो गोसो जाबावदों जे जोंनि एनडिएफबिनि मुभमेन्टआव सोरबाया जोंनि मानसियानो सोरखौबा निन्दा खालामबाय सोरखौबा बुबाय सोरखौबा लाजि फोनांबाय सोरखौबा नाङा फाङा सोंखारिबाय बेफोरखौ गासैखौबो आंनि मोखांखौ नायनानै दिनैनि समाव निमाहा होनायनि सम आं गासैबो एनडिएफबिनि जानानै गासै आइ आफानिसिम आं खेबसे निमाहा बियो अननानै आंखौ निमाहा होगोन आरो जों ज'यै रें-रेङै जोङो मावफुंलांगोन आरो जेसेनाखि एफर्ट खालामनाय बे एफर्ट खालामनाय फिथाइखौ निश्चय मोनजाथारगोन आंबो बेखौहाय दिनैहाय आं जुदि ज'यै ओंखारबोयोब्ला बे फिथाइखौ नोंथांमोना बा आमाइमोना जेसेबां खस्थ' मोनदों बेखौहाय नोंसोरो बावगोन आरो मोजां मोनसे जों परिबेस आरो मोजां जौगाथाय जों बे ओनसोलाव जों लाबोनो हागोन बेखौनो आं बुंनानै दिनैनि बे सुंद' वेलकामिं हम सेरेमनियाव बा आंखौ नोंसोरो बिराद मोजां बरायबाय आरो मोसाबाय आरो जेरैबायदि आं सानदों दिनै 12 इयार्स 12 बोसोरनि उनावहाय आं फार्स्ट बे गामियावहाय गाफैदों आं इमोसन जादों आरो बिराद गोजोननाय मोनदों जे जाय मानसिफोरखौ आं 12 बोसोरनि सिगां गालांदों दिनै सोरबा हाथाय गनानै थाबाय सोरबा खानाय मोनबाय आं दिनै नुनानै जोबोद खुसि मोनबाय आरो सोरबाया गोमानानै थाबाय अब्लाबो आं गोसोखांदों बिथांमोननि जिउ सोलेरा जेन' सोरगोआव गोजोनै थायो आं बेखौ आसा खालामो दा आं मा बुंबावनो बेयाव उनाव जों लोगो मोनबाय थागोन आं फैबाय थागोन आं बेयावनो थागोन आं बेयावनो जन्म जादों आं बेयावनो गेलेगोन बेनि थाखायनो जों लोगो मोनबाय थागोन दुखु खस्थ' जों ज'यैनो जों रुजुनलायगोन आरो जों बे जायगाखौ रें-रेङैनो जों जौगाहोगोन बेखौ नोंथांमोना गोसोआव ला आइ आफामोना गोसोआव ला